हेल' लोगोफोर, आंनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरनाय थाबाय। दिनैनि आंनि ब्लगानो जाहैबाय लोगोफोर जिंखा आलु ना, ओमफ्राय नै थाइजौआ न'नि थाइजौ आरो बियो बायनाय नङा। बारजों अखाजों हराव ओरैबायदि फैदोंना जे माबा सिरिनाय बियो माखासे खानायबो दंमोन, बेखौ जाबायदां आंबो। नैबे न'नि ओरैजाय मा खालामदों नायनोसै। ओरैजाय नै आसार, बियो थाइजौ आसार दाख्लैनो खालामनायमोन। मोदोमलायबाय। थावा नांबावगोन एसेल' होखादों। थाइजौ आसार ओरै फारसे जाहैबाय आङो ओंख्रि संसै। रेडिखा नै सामब्राम हाखानाय, बेनिफ्राय नै बेखौ एसे लाबाय, बेनिफ्राय सामब्राम गुफुर बानलु बेखौ देनोसै। ओरै आलु जिंका, बेनिफ्राय ना अखा बोथोर नालाय थाब संखाथारसै। फैबाथाय फैबाय बार'खा। ओरैजाय दङ ना, थेंगोना नाथुरबो दङ। आंनि साराया दुंबायानो। दाथ' मोजाङै दिनै सानसे अखा नागारलाय हालाय खालामबाय थादों आरोना। लोगोफोर सोरबा गोदान निउ नायदोंब्ला अननानै प्लिज साबस्क्राइब खालामहर, लाइक ओमफ्राय शेयार खालाम लोगोफोरजों, आरो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरदो। आरो आंबो फुल सापर्ट हरफिनखायो। थ' बिदिब्ला संनायखौ स्टार्ट खालाम। मा गेलेदों सोलायै? ओमफ्राय थाव फुजारि जासिगोन नामा बेलाय? थाव होबाय, ओंख्रि संगासिनो। नों जाबाय आरो थाइजौखौ जानायनो गोथाव जादों जालायबावो जानाय। नै संख्रि आखिथिंसो हरनांबाय लोगोफोर, बिनि थाखाय सरि दिन्थिलाय आं। हालदै, बेनिफ्राय जिरा गुरा, मोनाबोहांबायानो। आखिथिं एरनायनि थाखाय सरि बिबाय दे लोगोफोर। सोरबा सोरबा आखिथिंसो संगोन सानो, लेद्रि सानगोन नालाय। स' आंनाव केमेरा स्टेन्ड गैया दे। एसे साबस्क्राइबार बारायबासो आङो बायनो सानदों। बिदिब्ला आं खोबथ'नानै दोनसै। एबार हमसै देनाय।
खोमसि नुसिगोन नामाथाय गोदौबाय थाथोंसै एबार दै होनसै आङो नै खोमसि जाबाय दे खोमसि जाहांबाय एबार खोमसिसो नुसिगोन लोगोफोर खोमसि नुनायनि थाखाय सरि आरो सोरबाफोर गोदान नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना हो बर'जों बर'लाय हेल्प होलायलाय आंबो होगोन आरोना बिदिनो साबसिननिफ्राय हामसिन बानायनो नाजागोन ना जायाबाबो नायसाबदो लोगोफोर लाइटआनो नै उल्टासो थायो जोंना ओरैजाय बहायदों नालाय ओंखायनो खोमसि नुनाय जायोनि एसे गोदौहोथोंसै बिनि उनावहाय ना हरनोसै मोनाबोबायानो नै सोर अखासो फैगौ नै नाया एबार ना होनसै आं अखा फैगौ अखा थाब थाङाबा बेनिफ्राय दै एसे होबाय अखा खोमसि जाबोलायबाय नै हासिगोनलायबाय दे लोगोफोर आंनि ओंख्रिया मोनबायानो ओमफ्रायो आङो दा भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जानोसै मानो होनबाखि बिराद अखा फैगौ आरोना अखाबो खोरोमदों आरो जा थान्दा बार बारथारदों स' नोंथांमोना जुदि सोरबा निउ भिडिअ नायदोंब्ला अननानै प्लिज साबस्क्राइब खालामहर आरो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट लिरना हरबानो जाबाय आरो हेल्प होलायबासो दावखोयो आरो आं बेखिनिसिम जाय लोगोफोरा आंखौ हेल्प होदों बेनि थाखाय थेंक इउ स' माच जोंना आरो फेमिलि मेम्बारा 8 जन नालाय बुरजा नालाय ओंखायनो ओंख्रिखौ एसे बुरजायै दोननांगौ जायो मा नायदों नोंलाय आयै सोरनि हाबा नायखो खोमसि खोमलाव लाइटआ बोरो ओइ नै फिसाज्लानि आखला मबाइला नायदों आरो मोसादों सोरनि हाबा बेबा नै थाइजौ आसारा 3 बानायदोंमोन आं बानायाखै आरो बिमा बानायदों आंहा दामानि लोमजागासिनो दं बिरादनो नैबे उनाव बानायनाय दां बे सिगां खोमा 3 दङ आमका आचार सोर जायो सोर जानो गोथाव मोनो स' लोगोफोर नोंसिनि अननाय आरो मोजां मोननायजोंसो आंनि चेनेला दावखोगोन अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो बिदिब्ला आं भिडिअखौ दोनथ'नोसै लाभ इउ अल